फोरोंगिरिनि गुबै बिबाना जाबाय फरायसा सोरजिनाय, समाज दानाय आरो हारि दानाय। राजखान्थिनि फोथाराव हाबनानै फरायसाबो सोरजिनो हाया, समाजबो दानो हाया। गुबुन गुबुन खामानि सोरबाया बेस्थ'आव, सोरबाया गायनाय फुनाय नांथाबनानै गावनि फरायसालियाव फैनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय समफोरखौ नस्थ' खालामदोंब्ला बेबो गनायथाव एबा गनायनानै लाजाथाव नङा। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारिया मैया चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरिफोरनि गुवारै सावरायमेल जथुमा खुंफुंनाय समाव बेफोर गोख्रों रावजों फोरमायो। सार गोबां फोरोंगिरिफ्रानो एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो राजखान्थिजों गफबनानै थायो, बिथांमोनखौ मा खावलायनो साना? बेनि फारसे रोखा खोथा दङ। फोरोंगिरिफोरनि गुबै बिबाना जाबाय फरायसा सोरजिनाय, समाज दानाय आरो हारि दानाय। राजखान्थिनि फोथाराव हाबनानै फरायसाबो सोरजिनो हाया, समाजबो दानो हाया। आरो गुबुन गुबुन खामानि सोरबाया बेबसायाव, सोरबाया खेथि बाथियाव लोहाबनानै गावनि फरायसालियाव फैनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय, बेफोर समायफोरखौ जुदि नस्थ' खालामदोंब्ला बेबो गनायथाव एबा गनायना लाजाथाव नङा। बिथांमोननि फारसे आंनि बेनो खावलायनाय जे सोरहाबा जुदि बिदि दङब्ला नोङो मोनायाव मा मावो माव, फुङाव मा मावो माव, खिन्थु फरायसालिनि जेनाखि समय आरो फरायसाफोरनि जानाखि मावनांगौ बिबान, बे खामानिनिफ्राय एक इन्सिबो दोरोदनानै थानो नाङा। जुदि नोंथांनि अबहेला खालामनायनि गेजेरजों मोनसे क्लासनि गथ'फ्रा नस्थ' जायोब्ला बे क्लासावहाय 10 जन थागोन, 10 जन गथ'आ नस्थ' जागोन। नों सासेहा उदै बुंगोन, खिन्थु 10, 20 जन, 50 जन गथ'फ्रा गियाननिफ्राय गोमागोन, गियाननि आंखाल जागोन। आरो बे गियान गोमाजानाय गथ'फ्रानो उनावहाय समाजावहाय दावराव दावसि खालामगोन। होमब्ला बे समाजाव दावराव दावसि जानायनि गुबै दायनिगिरिया बै सासे फोरोंगिरि, बै सानै फोरोंगिरि, जाय फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनि बिबानखौ अबहेला खालामदों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।